बलेबमनि सिबा जाखांफैदोंलै दासो बलेबमनि हाय एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो दे जाबाय मानो मानसिया सान्दुं गोसायाव आलि खोबाबो आग्रो मोनाखै जिखुंफ्रानो रानस्रेमलांजोब्बाय खोना फैदोब्रा आलिफ्रा जांख्रा जानो गोसो दंब्लालाय नोंखौबो मन्त्रि एमएलए फोरबायदि दुब दुना सावनानै गय जरा फाथै जरा होनानै बरायहैनांगौ नामा आङो बे जासिगोन बुस्थु Mama. Bekesi mai naya